हेलो लोगोफोर आं मोनसे रादाब लाबोगासिनो दङ मानो होनना बुंबा N.D.F.B निफ्राय जेनाखि पलिटिकल पार्टी जोनोम होनायजों लोगोसे A.P.B बेखौ जोनोम होनायजों लोगोसे बिटिआर नि जे CM मानगोरिया प्रमद बर' सारा ओरैबादि गिनानै दङ गिनायजों लोगोसे दिनै BJP खौ सापर्ट रायलायबाय बियो BJP जों बेखौ सेन्ट्रेलावहाय रायलायहैदों अमित शाह बिथां सारमोनजों दा बेजों लोगोसे बेखौ रायलायनायजों लोगोसे जोंनि बे BTC हालामाव 20/20 बियो सिटआ माने 50-50 राननाय जागोन आरो नोंथांमोना सिन्था खालाम जुदि बे BTC इलेक्शनाव 20टा जुदि राननाय जायोब्ला बिथांमोनहा नंगौ निश्चय बियो अमित शाह सारमोनजों बा सेन्ट्रेल लेभेलाव रायलायनानै फैबाय जायखौ होननानै बुंदोंमोन बे उदालगुरि माबानिफ्राय BJP निफ्राय जे MP आव देरहालांदों दिलीप सकिया सार बिथाङाबो आलदा गेलेनो होननानै डिक्लेयार होदोंमोन नाथाय दाखालिनि बे मासनि 1 थारिखआव बिथाङा थांनानै रायलायहैनांगौ जाबाय आथिं हमहैनांगौ जाबाय बे इउनाइटेड फराम N.D.F.B नि जेनाखि जन्म होनाय पलिटिकल पार्टी बे पलिटिकल पार्टीनि गेजेराव A.P.B पार्टी N.D.F.B निफ्राय जोनोम जानाय बेखौहाय गिनानै बिथांमोनहा मा खालामदों सेन्ट्रेलावहाय 50-50 माने माबा खालामनाय जाबाय रायलायनाय जाबाय आरो बेयो कनफार्म जाबाय दा बेखायनो आङो बुंगोन दिनैनि दिनाव खावलायबावगोन N.D.F.B हिसाबै जेसेबांनाखि दङ गासिबो ज' जानानै खौसे जानानै गावनि आथिङाव गाव गसंनांगौ टाइमा बे समानोसै आरो बे समखौ जुदि बारहोहरबावबाय अब्ला मालाबाबो N.D.F.B हिसाबै गावजों गाव खौसे जानाय नङा गावजों गाव नांलाय खमलाया जाबाय थागोन दा बेखौ नुहोनानै एकरा सोरनि दारै जादोंमोन N.D.F.B नि दारै जादोंमोन दा N.D.F.B हिसाबै गासिबो N.D.F.B आ थांनानै थानो हानांगौमोन आरो N.D.F.B नि जेनाखि समस्या जेंनाया बे सुस्रांजाजोबनांगौमोन नाथाय सुस्राङाखै दिनै N.D.F.B हिसाबै गावनि मोन्थाय बा गावनि डिमान्डखौ नेवसिनानै गुबुनजों लोब्बा लानानै थाइसे थाइनैनि थाखाय लोब्बा लानानै गुबुनखौ जाहोबाय थागोन नामा आं बेखौसो सिन्था जादों दा बेखायनो आं आखाइ खबजबना खावलायहरगोन N.D.F.B जेसेबांनाखि दङ जोंनि माबायावहाय बिटिआर हालामाव बा अल आसामाव गासिबो माने बे A.P.B जेनाखि N.D.F.B नि बेकग्राउन्डजों जोनोम जानाय बेजोंहाय सापर्ट जाजोबनानै बिटिआर हालामाव मोनसे गोजोन सान्थि सक्ति बा सान्थिनि माबा मोनसे परिबेसखौ बयबो गोसोखांनानै बयबो गाजा गोमजायै बे A.P.B खौ देरहाहोयो आरो N.D.F.B हिसाबै एक मुड जायोब्ला आं बेखौनो बुंगोन रावबो पलिटिकल पार्टिया जोंनि बे BTC बा बिटिआर हालामाव मालाबाबो देरहानाय नङा आं बेखौ सानगोन आरो बुंगोनबो दिनैनि दिनावहाय N.D.F.B हिसाबै नोंगौ बिराद खस्थ' लाबोबाय दुखु लाबोबाय मोनसे U.P.P.L खौ आं बेखौनो खावलायगोन BJP खौ आं खावलायगोन मानो होनबा BJP गभर्नमेन्टआ जेरैबायदि U.P.P.L खौ 5 बोसोर लाफानानै सरकार दाखांबायब्ला N.D.F.B नि समस्याखौ सुस्रांनांगौ N.D.F.B नि जेंनाखौ सुस्रांनांगौनि सार्थ'आवहाय N.D.F.B हिसाबै मोनसे पलिटिकेल पार्टी जोनोम जानायजों लोगोसे आङो बेखौ खावलायगोन मानो होनबा N.D.F.B खौ नि मोखांखौ नायनानै बिथांमोनखौ जेनाखि U.P.P.L खौ सरकाराव मोनसे 5 बोसोर बिथांमोनहा BJP जों एलायन्स जानानै सरकारखौ दानो हाबायब्ला आङो निस्सय सानो BJP जेनाखि राजनैतिक रुलिं पार्टियाबो N.D.F.B खौ मुगैया मुजुवा निस्सय माखासे जेंना समस्याखौ सुस्रांनांगौनि सार्थ'आवहाय निस्सय BJP गभर्नमेन्टआबो N.D.F.B निफ्राय बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय जेनाखि A.P.B अथ'रिटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बे पार्टीखौबो लाफानानै 5 बोसोरखौ सालायनो थाखाय खाबुखौ होगोन होननानै आं सानो आङो बे बाथ्राखौ खोनानाया गोबाव जायाखै मैया दाख्लैसो खोनादां ओरैबादि A.P.B खौ गिनानै सेन्ट्रेलाव रायलायहैबाय सोर रायलायहैदों
बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारा दा दिनै A.P.B पार्टिया रावजोंबो रायज्लायथ'वाखै नाथाय आंसो इन्डिभिजुवेल हिसाबै पार्सनेल हिसाबै आङो सावरायदों बा आं खावलायहरनो नागिरदों आंनि बे चेनेलनि गेजेरजों N.D.F.B नि जेनाखि पलिटिकेल पार्टी A.P.B बेखौ निस्सय आं सानो मानाव गेदेर जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे स्पिकार बिश्वजित दैमारि सार बिथांमोनखौ आं खावलायहरगोन आरो N.D.F.B नि समस्याखौ सुस्रांनो N.D.F.B आ दिनै बेसेबां गोदाव सोराव जाना दं एफर्ट खालामनानै N.D.F.B आ गाबगु खुगुजों दिनै न'खर फोथांनानै दङ N.D.F.B आ गाबगु खुगुयै दिनै गोदाव सोराव जानानै दिनै सोलिनानै दङ दा बे हिसाबै निस्सय एकर्डगिरि हिसाबै N.D.F.B नि जेनाखि पलिटिकेल पार्टी जोनोम होनाय बे जोनोम होनायखौ अननानै बेखौ लोब्बा लानानै जेरैबादि माने बेखौहाय एलायन्सआव लाफानानै फैगोन BTC इलेक्सनाव सरकारखौ दायो बिथांमोननि ट्रान्सआ जोब्बाय 5 बोसोर जाबाय 5 बोसोराव ओरैबादि दुनियानि मानसिजों गाद्रा गुद्रा सोरबा जाम्बा हक जाम्बि हक सोरबा माबा हक नङा होमबा बिस्राबो राइट्स दङ नाथाय बिसिनि जेनाखि मावनाय बिसिनि जेनाखि थाबायनाय U.P.P.L नि बेखौ बयबो दुसिग्रा आसि थुग्रा मानसिया हाजार ओंखारदों दा बेखायनो बिथांमोनखौ आङो नेगेटिभ होननानै सानो बा जेरैबादि नेगेटिभ होननानै सानदों होननानै बुङोब्ला एकर्डगिरिजों एकर्डगिरि खुनु दिन मालाबाबो गोरोबथा गैया ज' रायलायलायनाय गैया ज' सावरायलायनाय गैया मोनसे माबायावहाय थानानै मोनसे सरकारनि जेनाखि खामानि एजेन्डा बा मावनांगौ हाबाफारि बेखौ मावफुंनायखौ नुवाखै दा बे हिसाबैसो N.D.F.B इउनाइटेड फराम बा N.D.F.B निफ्राय दिनै मोनसे पलिटिकेल पार्टिया जोनोम जादों दा बे समस्याखौ सुस्रांनो सोर होदों बिनि कमप्लेन बिनि सोर होदों बिनि माबा मोनसे दिनै N.D.F.B आ जानानै दिनै थांनानै थानो हानायनि लामाखौ मोनाखै दिनै बिथांमोना गावसोरल' खाबुखौ लायै गावसोरल' मावदों गावसोरल' जादों गोसोबादि नाथाय सोरबा N.D.F.B आ बिथांमोननि दरखं मोखाङाव गाहैयोबा रावबो बिथांमोनजों मोजां गाज्रि रायज्लायजानो मोनाखै सनमान मोनाखै सनमान होआखै रेसपन्स होआखै बे हिसाबै जेनाखि दानि सोलिबाय थानाय रुलिं पार्टी बिटिआरनि U.P.P.L मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय बेखौ मानो थाखाय बेबादि अबजेक्सन होदों मानि थाखाय दुखु मोनदों मानि थाखाय सावरायसो गारदों मानि थाखाय बखिसो गारदों बेनि जाहोनाबो बहुद दङ दा बे हिसाबै दिनै बिथांमोनखौ लानानै 5 बोसोर सलायबाय बलेथे N.D.F.B नि गेजेरजों जेनाखि जोनोम जानाय A.P.B पलिटिकेल पार्टी बेखौ लानानै निस्सय आं सानो दावराव दावसि बा मोनसे सान्थि सक्ति बा सान्थि गोरोबथानि गेजेरजों जेनाखि सान्थि परिबेसा फैयो बेखौ आङो साननानै दिनैनि दिनाव आङो मानाव गेदेर जेनाखि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार लोगोसे बिश्वजित दैमारि सार बिथांमोनखौ आं खावलायहरगोन बिजेपि हिसाबै जेनाखि N.D.F.B नि जेनाखि माबाखौ लाफानानै सावरायनायनि गेजेरजों समान 50/50 एलायन्स सरकाराव फैयो होननानै आं बेखौ खावलायगोन जेरैबायदि बे समस्याया मालाबाबो जोबनाय नङा खिन्थु N.D.F.B खौ लानानै सरकार गठन जायाबा मालाबाबो जोबनाय नङा मालाबाबो जोबा बे दावरावा दावराव अराय सम दावराव कन्टिनिउ दावरावानो जाबाय थागोन बे हिसाबै आङो इन्डिभिजुवेल हिसाबै आङो दिनैनि जेनाखि दिनावहाय आङो बे इउटुबनि गेजेरजों आङो बिथांमोनखौ खावलायहरगोन आखाइ खबजबनानै जेरैखि जाया माने N.D.F.B निफ्राय जोनोम जानाय A.P.B बे हान्जाखौ लानानै जेरैखि जाया सरकारखौ दायो आरो एलायन्स हिसाबै इलेक्सन गेलेनानै जेरैखि जाया सरकारखौ गठन खालामनांगौ होननानै आं बिथांमोननिसिम आखाइ खबजबनानै खावलायहरनायजों लोगोसे बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।